आं मोदानलाबायनानैसो दंलै आं मैयाहाय गुस्थिखौनो गोसोलायनाया सानायसो या इलाय गुफुर जादों दा नै होद गुस्थिखौ अफेरदों लेवरा हा आखान बायद्रा आं गयखौबो जानोनो फार्स्ट कमेन्ट हरनायनि थाखाय थेंकिउसलै फंबाय बिमल बर' हेल' ब्रादार हेपि ख्रिस्टमास औ थेंक इउ हेपि ख्रिस्टमास दसे लाइभ थानायसै लोगोफोर टाइम जाथ'खाखै आरामसे कमेन्ट फरायनोसै दाने मा होनदों रत्नेस्वर नार्जारि हाय आदा होनदों नै थेंक इउ ब्रादार लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे थाफा थाबनो नै ओरैहाय नोमबा खाथियावनो ओमफ्राय अनसु डेलि ब्लग मेरि ख्रिस्टमास हेपि निउ इयार औ बाजै हेपि निउ इयार गोजोननाय थाबाय मारै दं एसे मोजाङाव फैगासिनो दं दा बाजै ने ओमफ्राय फैथ'खाखै दा होजों दं दा चेन्नाइआव दं दा ने बाजै आं आयं बुरैनि फैसाखौ हैनो मोनथ'वाखै आं निउ इयारावसो हैनायसै जा एसे थाइसे थाइनै हरदों सोर हरदों डाइरेक्ट फरायजोबनायसै आङो फरायनानैहाय ओमफ्राय आयं बुरै बिबायारिनि फैसाखौहाय हैनोसै आङो जायखिया जा थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनाय जा थाइसे थाइनै मोनदों भिउआ जायाखै नालाय एसे भिउ जाबा एसे गोबां कालेक्सन दंमोन ओमफ्राय कमेन्ट फरायलांनायसै बिमल ब्लग हेपि ख्रिस्टमास थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय बिमल बर' ब्लग मा होनदों नै माब्रै ब्र' खबरा होनदों नै ओमफ्राय मोजां खबरा ओरैनो जास्ट नुनो दङ दानदिसे थानानैहाय माबायावहाय थांसिगोन आरो दिनैहाय रायजोनि ओंखाम जागोन आदा जागोन नै दा दसेनि उनावहाय मावसिगोन आरोखि मोसानाया ओरैबायदि हाराम खुरखागोन खिन्थु आं गामिजों मोसानाय जानाय ना मा जाथाय गामिजों मोसानाय जाथ'नाय नंलादां गुबुनाव थांसिगोन लोगोफोर फैगासिनो दं नालाय आंना ओरैबायदि मैयाबो हरसेखा आङो लोगोफोरजोंहाय हाथिमारायावहाय ओरैबायदि इयाव लिंलाय ओमफ्राय मा अफिसियेल मा होनदों थेंक इउ कमेन्ट खालामजोबनो हागोन आं गासिनि कमेन्टखौबो फै ब्र' अके जागोन दे डेलि ब्लग औ एसे मोजाङै जागासिनो दं एसे ट्रिटमेन्ट खालामनानै फैदो जेखिया जा खाथि खालाफोरला नायजागौमोन बाजै गोजानावसो जाहैबाय नालाय चेन्नाइआवसो दा आसा खालामदों इसोरा थाबैनो मोजां खालामनानै फैगोन इसोरा नोंसोरजों लोगोसे थाथों आं इसोरनिसिम बेखौनो आर'ज खालामो गेलेनो फैदोलै खैला मैलाया बाजारा साला मा लुदु गेलेनो लिंहरलाबायखोलै नोंलाय बोसोबजागोनलै मबाइल सौख्रेमोनलै नोंजों गेलेजा लेवरा दाखालिबो आंनिया जिर'ना सौख्रेबना हरना गायनांदोंरा आङो माबायावहाय सौख्रेमा होनानै सयजायैनि आंनि मबाइलखौसो सौख्रेमा हरना आं मबाइल लायनांदों ओमफ्राय नोंसिनिया मालाय थाखा दंलै नै ओरैहाय आलासि सफैदों हेल' सुमफ्रामारि ब्लग सुरतन ब्लग सेरा औ सुरतन ब्लग ओमफ्राय आदा नोंना नटिफिकेसना आंनाव नटिफिकेसन थांग्रोनायनि थाखाय ओमफ्राय बिमल बर' ब्लगआ मा होनबावदों नै नेटवर्क प्रब्लेम नामा ब्र' औ नेटआ एसे प्रब्लेमखा बहुद प्रब्लेम जोंनावहाय ओरैबायदि प्रब्लेम जाखायो रायज्लायजाया आरोखि ओमफ्राय खाथियावनो खाथियालाय थेवबो बै खावासखौ फिदिंना हरदोंथाय बिसो जादों खोथाया खावासांखोन सिफाय गोदान नामा बेनो सेनजिङानो सायदुं गोसायाव बोरैबा ओरै मोनसे रिम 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 मोनो आरोखि आं हमफ्राङो मोदैखौलै आं लाइफआव दङ ओमफ्राय दसेल' थाखागोन लाइफआवबो बारा गोबाव थानाय नङा ओमफ्राय कमेन्ट खालाम दे थाबनो ओमफ्राय सोरबा कमेन्ट दानफिनबायलै नै हरफिननो हागोन लोगोफोर दे बिमल बर' दा केरेलायावसो दङ अ थेंक इउ केरेलानिफ्राय कमेन्ट खालामहरनायनि थाखाय ओमफ्राय मा दङ ब्रादार बिमल मोजां खबर ना नोंमोना फैबाय
मिनिया गैया गैयालै बबेबा थांबायनो मिथिया बलदिजोंसो थांबायदां माथो बलदियावसो दं नोंलाय नुराखैमोन दहाय नुबोदों सासे मानसि होनना बुङो आंखौहाय रनजित ना लिंहरदोंमोन जोङो नोंहा लाइभआव नायदोंला नुहैग्रोलाय लांबायसो इयो सासे लोगोआ सफैनायखाय दा माखासे लोगोफोर फैबावगोन आरो खमैनो गैयाब्लाबो जों 12 जनसो जागोन आरो मथा मथि गारिजों थांनो नागिरदोंमोन कारजोंहाय ओमफ्राय जोंथ' कार लांला हाबलु हाबला जानानै खना खनला एब्रेजोबनांगौ जायो जोंना दा एसे खायदाव हरदो नोङो माथो नोंखौहाय बलदियावसो नुबोदों आङो होननानैहाय नुबोदों नोङो सासे मानसिखौ हरलै आङो होनना बुंहरदो दे कनफार्मानो माने थगायहरनो थिनदों आरोखि जास्ट आरोखि कमेडि जे लोगोफोर माने लाइफआव दं लाइफआवहाय फुरा थाबाय हेल' हेल' औ ब्रादार बबेहाय दं आं आमगुरि माथो खालामदों आमगुरियावलाय ओरैनो गय जालाबायफैदों आं माथो बोलदियावसो नुदों होनदों नोंखौ नै सासे मानसिया खोन्थाहरदों सोर ओजोंनि बबे होजोंनि माख्रागावजोंनि रा हा माख्रागावनि नाम्बारा हरसाय ने प्रणयलै प्रणय सोर प्रनय दामग्रायालाय गारि दामफार सालायग्राया बेनोथ' नाम्बारा हरदे मै नुदों इयो बलदियाव आंखौ गोदाव सोराव खोथा बुंग्रा साला सोमोन जोंलाय आं बांद्रायखौ मा गोदाव सोराव मा नङा ओरैनो सोंहरदों जों लाइभआवहाय नोंखौ जोंबावबायसो आसोला नै दे फैदोरा न'आव दंफैसै आं नै नोंसिनि खाथियाव नै सनमनाव हाबहैग्रोनायसै आं दे औ दे फैदो दे मिनिया जोंबावबाय आरोखि नायगासिनोसो सानदों ओमफ्राय मा होनदों मा होनदों कानिं बिटिवाइ ओमफ्राय मा होनदोंनो मोजां जाखो बर' अके लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय बटलु ब्लग बड'लेण्ड हेल' गुड मर्निं अके मर्निं ब्रादार ओमफ्राय अबेनिफ्राय ब्रादार ओमफ्राय सोर जाखो हो बे रायलायनाया बे रायलायनाया इउटुबारसो ब्रादाराबो नै बिथाङा खोन्थाहरदो हेल' एसके बड' ब्लगनि फल'वार्सफोर एबा साबसक्राइबारफोर नोंथांमोनाबो जुदि आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनोब्ला खालामदो इउटुबावबो सुरजदन ब्लग फेसआवबो सुरजदन ब्लग आरोना जुदि नोंथांमोना आंखौ मोजां मोननानै जुदि सापर्ट खालामोब्ला खालामनो हागोन लोगोफोर नाथाय आङो इउटुबाव मैयानिफ्रायसो भिडिअ आपल'ड खालामफिननाय जादों आङो ओमफ्राय सुराजदननि स्पेलिंआ बुंना हर लेटारा जाहैबाय SURASTON ब्लग सुरजदन ब्लग दा बिजि क्लासनि मोसानायखौबो भिडिअ होलाबो ब्र ट्राइ खालामनि दे ब्रादारमोन जुदि हायोब्ला आंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम होदो ब्रामोन दे अके होनदोंनो बल्टु ब्लग बड'लेण्ड नोलै ब्रादारनि बल्टुहाय दा ब्रादारनि चेनेल दङ बल्टु ब्लग बड'लेण्डनो बड'लेण्डनि जेसेबांनाखि बल्टु दङना गासैबो नाटखौ मारिना हो बे ब्रादारनिखौ दा थेंक इउ लाइभआव आं दसेल' थाखादों दे लोगोफोर ओमफ्राय आङो जास्ट मा होबावनोसै रायलायगासिनो रायलाय दा नों रायलाय आंनि लोगोजों रायलाय उसुबिदा ना आंलाय जारा बोरैथो जेबो नङा नों कमेन्ट नायनायल' गैखाले आया नोंसो बोरैथो आंलाय रायलायनांगौ जाखो ने लोगोफोर ओमफ्राय जिखुनु माबोरै दं लोगोफोर एसे दे दाने नै एसके बड' ब्लगनि चेनेलाव आंसो सुरजदन ब्लगसो नुजानाय जाबाय आरोना थ' दुखु दामोन लोगोफोर हठात मबाइलखौ होलांथ'दों फैफिनगोन बिथाङा नों कमेन्टखौ नायथ' दे होननानै हठात माने कमेन्ट फरायथ' दे होननानै होलांदों फैफिनगोन बिथाङा दान्दिसेनि उनाव आरोना 1 मिनिट गय नागिरो बिथाङा गय जायो नालाय ब्लगनि पार्टनार जानानै साफ्रोमबो
आसा खालामदों साफ्रोमबो वेलकाम खालामसिगोन नंगौना नङा ने थ' बिनिखायनो नोंथां साफ्रोमबो मोजाङै मोजां 2024 खौ बरायनो मोनगोन होननानै आसा खालामो पेमेन्ट फरायनासो होलांखादों नालाय बड'लेण्डआ मोजां मा होनदों जाखै ब्र ना मा होनखो हेल' गुड मर्निं होनदों बल्टु ब्लक बड'लेण्डआनो आरो बल्टु ब्लक बड'लेण्ड सोर जाखो हो बे रायलायनाया आं सोर जाखो माने आं बिनि पार्टनार आरोना बल्टु ब्लक बड'लेण्ड ओमफ्राय आं सिगांनिसो ब्र बल्टु बड'लेण्डआ गाबोन निउसफोर फैगोन आंनावहाय लोगोफोर अके ओमफ्राय अके गिदिंलाबायनोसै गाबोन आंनि लोगोफोर लाना चेनेलखौबो सापर्ट खालामदो बेखौथ' बाहायखाबाय